बिलाइ माबायदि बेखौबो नायनोसै बियो एक्सुवेलि नै थिगानो लागाव रायजोफोर दिनैसो एकदम जुखामनि भिडिअ खालामनो टाइम मोनबाय एक्सुवेलि माने बिजियाव दंमोन आरो इलेक्सनबो जादोंमोन ना ओंखायनो आं बारा गोसो गैयामोन ओरैबादि अखा हाबायना मास मोनसे अखा हाबाय बैसागुनि सिगांनिफ्रायनो अखा हादों गगा मोनलायलायबाय आं अखा सिया सिया दा खोथाया जाहैबाय जुखामखौ आङो माबादि स्टेजसिम लाबोनो हागोन दासिम खोन्थानोसै गोबांथार कमेन्ट्स रायजो राजाफ्रा आदाया माथो जुखामनि भिडिअ खालामथारलाब्रा होननानै दिनै खालामबाय रायजोफोरनि नायदो कन्डिसना अखायानो अखा नै दा राजोब्बाय रानाया ओमफ्राय दा बिलाइखौ दानथ'वाखै आं खोन्थालांगासिनो दङ फिथाइया गाज्रि जादों ना मोजां जादों आरो जुखामा देग्लाय फ्लप नामा मानोना दाम गैया होनना खोनादों नोंथांमोना जानांगौ आं बेखौ खोन्थालांगासिनो दङ मानि थाखाय दाम गैया देग्लाय ओरैहाय एकदम गय गायसनलागासिनो दं आङो बिराद माने गय गायसननाय मानायाव बेस्थ'मोन ओमफ्राय बेनि थाखायनो आङो भिडिअ खालामाखैमोन ओरैनोथ' आङो मेन चेनेल सेकेन्ड चेनेलाव खालामगासिनो दङ आंना चेनेला गासै मोनथामबो मनिटाइज दा नैबे ब्लगिं चेनेल लाइफ स्टाइलनि भिडिअ फैयो आरो सम सम आरो इलेक्सननि रिजाल्टआ फैथारसिगोन ना गरम जाथारसिगोनलाय नामा नैबिथिंबो गायसनदों आरो गायबावनांगौ दङ ओरैहाय जाहैबाय गासैबो जुखाम आरो दा रायजो राजाफ्रा नायलांबाय थादो मा खबर कमेन्ट्सआव खालामहर आरो गाबोन हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्ट होगोन बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जायफ्रानोखि HS फाइनाल स्टुडेन्टस मोजां फराय पलिटिकेलाव बारा गोसो दाहो बरबाद जागोन साफा सानैयाल' 100 जनावहाय मालिक जायो दा जियानो जा इलेक्सननि रिजाल्टआ फैथारसिगोन UpPL BPF कंग्रेस BJP सोर थाङो थाङा बे उननि बाथ्रा आइ दैलै खोजोमा माने थरोब्रा फाग्ला फास आयौ खोजोमा बां थाफैदों सेसखालै फाग्लासो आयौ हा खोथाया जाहैबाय इलेक्सननि रिजाल्टआ फैथारसिगोन आसामाव सरकारा सोर दायो दाया उननि बाथ्रा इन्डियानो थांनो हागौ नामा एलायन्सआवहाय हारसिंथ' सरकार दानो हाया इन्डियाबो दा नायदो सोर थाङो थाङा दा जुखामा दाम गैया आयौ जुखामा दामानो गैया 15 थाखा 80 फैसायाव फाननांदों गामियाव दा सासे सेंग्राया दा जोंनि समावहाय बै जों थांनाय बारावहाय दाबादियाव 20-22 थाखा फानदोंमोन एबारो 15 थाखा 80 फैसाल' जोंनि उदालगुरि टाउन खाथियाव आरो ओमफ्राय उनावहाय बारायगोन ना बारायला आं बेखौ खोन्थानो हाथ'ला समजों लोगोसे बारायगोन ना बाराया मेन खोथा जाहैबाय माने थांनाय बारनि बायनानै दोननाया माने स्टकआनो माने साप्लाइ थाङाखै जाहैदों आरो इलेक्सन जादोंमोन ना नैबे स्टकआव दोननाया साप्लाइ थांबासो दामा बारायगोन मा जागोन बिदिबा बिराद लस जायो एटलिस्ट जोङो 18 थाखा मोनबासो एसे लाब माने मोजां लाब थायो होननांसिगोन ओरैनोथ' जुखामाव लसथ' जाखाया जानायालाय अब्लाबो माने एसे खस्थ'आ बारा नालाय एटलिस्ट 18 पार केजि एबा 1800 कुइन्टेला एभारेज थाथारनांगौ तो चलिए शुरू करते हैं सबे जुखामा राजोब्बाय रानायालाय नै आं खोन्थागासिनो दङ रायजोफोरनो नै राजोब्बाय रानायालाय नै दा बेखौहाय अखायाथ' बिराद हादोंमोन दा अखा गैथ'ला गैनायालाय जुदि बेबादि फुरा सान्दुं दुंबाय थायोब्ला सप्तासे उनाव बेखौ जोङो बिलाइखौ दानगोन मानो होनोबा बिलाइ दानबाथाय बै सिंनाथ' सान्दुङा नांहैया नालाय बेखौहाय ओरै जाहैबा नै बेखिनियाव दाननांगौ आरो बेखिनियाव होमबाथाय बाव डाइरेक्ट सान्दुंनि फकासा डाइरेक्ट नांबाय ना होमबाथाय बियो डाइरेक्ट रानसिनो आरो ओमफ्राय उसुबिदा जाया मारा होनायाव मोजाङै मारा होनो हायो आरो दाननाय लोगो लोगो सप्तासेसो दोननानै फदो ओमफ्राय फनाय लोगो लोगो माराखौ होनाङा फनाय लोगो लोगो मारा होयोबा माने एसे प्रब्लेम जानो नागिरो ओंखायनो एसे 24 घन्टा दोनहाबनानै जाबनानै दोनहाबनांगौ आरो जों बिदि खालामो सोरबाया बेलेग खालामो खिन्थु जोङो 24 घन्टा दोनहाबो आरो होमबाथाय माने मोजां जायो मारा होनायाव दामा 600 थाखा लादों ट्रेक्टरजों फैखायो टेनसन गैया बांगालफ्रा मेरला दं आग्लायलायनाय ट्रेक्टरानो लाबोखायो ओरैहाय नै बिथिंबो बिलाइया गोमो जाबाय माने राबाय आरो देट मिन्स राबाय अखा हानानै दै थाबाय ना आगारथ'वाखै ना हगारसिगोन बै न' खाथिनियाव हगारबाय फुख्रि गंसेयाव बेयाव हगारथ'वाखै नै राजोब्बाय बेखौबो नायबावनोसै लाइभ प्रुफ नै एसे एम्फौ जादों नै बांद्राय फिथाइयाव जायाखै दिसुन दाथ' गोबांथार खस्थ' खालामबाय फैसाबो बुहुत इनभेस्ट खालामबाय गोबांथार बिगा गायदों बिगाखौ दा खोन्थाथ'ला मबाइलावहाय लाइभआव नामा नाथाय थांनाय बारावहाय अखाजोंसो आंना
सांनिखि लाब थानांगौमोन बे थायाखै खम जादों आइ होप देग्लाय माने अखाया जाहाथे थांनाय बारनि बादि खालामा नङाबा बानायमोनलै गायनो बोथोराथ' ओरैबादि मोजां दा माने बेखौ बाव दानगोन आरो ना बेयाव दानबाथाय डाइरेक्ट फकास जागोन सान्दुङा मथा मथि आङो मेनि 20 तारिखसोआव फुरा माने दिहुनजोबगोन आं 20 तारिखसोआवहाय फुरा माने प्रडाक्टखौ दिहुनजोबनानै फानसै दा दामासो मा जायो माने दामा दायो ओरैबादि खम आंनि नोजोराव थांनाय बाराव बेबादियावहाय माने 22-21 थाखा फानदोंमोन थांनाय बार बेबादि एप्रिलनि लास्ट सप्तायाव दाथ' माने खम बिराद खम बिदिबा मा जागोन नोंथांमोनथिं मा दाम मोन्दों खोन्थाहरबानो जाबाय दा नायनोसै आरो एसे साननै सानथामसो नेनानै दामा जुदि बारायाबा स्टकआव दोननानै मास मोननै मोनथामनि उनावबो फाननो हायो गाज्रि जाया मोजांल' फोराननांगौ एकदम गोजौ गोजौ जाबाय बेथ' एसे गाहायबाव बैथिं बिराद गोजौ गोजौ दङ एकदम ओमफ्राय आंखौ एसे मोदोम ओंखारनाय नुदों नामा रायजो राजाफोर माने एसे जिम लादोंना नै वा एकदम जिम लागासिनो दङ मथा मथि 1 बोसोर जानोसै देहाखौ एसे जोथोन लाखिनांगौ फैसाल' खामायबा जायालै दानि जुगाव मा जायो डायबेटिस जायो स्ट्रक जायो किडनि फेलार जायो लिभार डेमेज जायो बेफोरखौ बासायनो थाखाय एसे मानसिया कसरत एक्सारसाइस खालामनांगौ ब्याम खालामनांगौ होमबाथाय स्ट्रं जायो देहाया दा बेनोमोन रायजोफोर दिनैनि ससे भिडिअ'आ ओमफ्राय आं नेक्स्टआव लाबोबावगोन इलेक्सननि रिजाल्टआथ' BTC आवहाय कारेन्ट सरकार माने रुलिं सरकारा NDA जागासिनो दङ माने BJPजों BPFजों सरकार सालायगासिनो दङथ' UpPL अपोजिसन पार्टि एक्सुवेलि जोंनि डेम'क्रेसि हादरावहाय अपोजिसन पार्टिखौ नांगौ जायो नङाबा मोनसेल' पार्टि थायोबा कारापसना बारा जायो ओंखायनो जोंनि सेन्ट्रेलावनो जा लक सभा राज्य सभा लाइक एग्जाम्पल बिधान सभा काउन्सिल बेफोराव अपोजिसन थायो आरो दा बेनो नोंथांमोना नेदो सोर बांसिन सिटखौ मोनो दा आङो ओरैनो सरासनस्रा बुङोबा UpPL आरो NDA होनोबा स' NDA बांसिन मेक्सिमाम सिट मोननो हागौ नामा UpPL हिसाबै 6 नङाबा 7 मोननो हागौ 6 नङाबा 7 एन्ड NDA हिसाबै 8 नङाबा 9 आव थाहैगोन आरो कंग्रेस मोनोबा आदार्सआवहाय एक्सुवेलि कंग्रेस मोनोबा बहा मोनथावगौ पर्बत जरायाव कंग्रेस मोनोबा मोननो हागौ बाखि जेरावबो कंग्रेस आसा गैया जोंनि BTC आव बिराद मोजां नुखादोंलै नै आं एसे गोजौ देखावनो वाव ड्रन मोननायबासोमोन बे ड्रन थानायबासो ओरै होनो हागौमोन दा ड्रन गैयाना माने मोजां नुदों आरो बार बारनाय अखा हानायजों अखायाथ' गोगोम हाखाबायनोसै दा बेनो रायजोफोर दिनैनि थाखाय ससे भिडिअ नेक्स्टआव लोगो मोनगोन आं दा नै एकदम सेल्फि स्टेन्डआवसो लागासिनो दङ मावदों नामाथाय एसे मावदों बारजोंहाय बैसागुआथ' मोजां थांबाय नङा होमबा बैसागुखौ मोजां रंजाबाय आङो दसे थानानै जिमाव थांसै ओमफ्राय बे आपल'डआ दिनैनो जानांगौ आपल'डआ आरो जायफ्रा हायार सेकेन्डारि एग्जाम होदोंना मोजां रिजाल्ट ओंखारथोंसै आरो जायफ्रानोखि टप 10 आव थाङो BTC आवहाय 5 लाख थाखा मोनगोन 10 जनखौ सायख'गोन बेखौ नुदों जों ससियेल मिडियायावहाय बेनार एन्ड पस्टार आरो जायफ्रानोखि 80% मोनगोन HS लेभेलावहाय बिसोरो स्कुटि मोनगोन हौवायानो जा हिनजावानो जा मामानिफ्राय मोनगोन आरो दे होमबा रायजोफोर टाटा बाय बाय